खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव सासे बर' हारिनि गेजेराव जोबोद गिदिरथार राजखान्थिनि लिडार ओंखारबाय आरो बे जोंनि बर'नि गेजेराव ओंखारदों। बिथाङा UPSC APSC खौ क्लियार खालामनानै IAS IPS जाथारनोसैमोन। नाथाय मा खालामनो IPS आनंद मिश्रामोनखौ नुनानै IAS अजित सिंह, IAS वासन सिंहा, IAS राजकुमार सिंहा बिथांमोनखौ नुनानै बे बर' सुबुङा एबा बे बर'नि गोदान राजखान्थि दैदेनगिरिया IAS IPS जानायखौनो ज्राब दोननानै BTCनि राजखान्थिनि फोथाराव हाबफैबाय। BTCनि मायाबा मोनसे राजखान्थि दोलोआव बिथाङा जगदान जाहैबाय। मानोना बिथांमोना गोजौ मख'नाय बिथांमोना IPS IAS खौ गारनानै दिनै मन्त्रि MLA जाफैबाय। आरोबाव देरसिन बाथ्राया जाहैबाय बिथाङा सासे मोजां मोननाय अनजालिबो दङ आरो बिथांनि बे मोजां मोननाय अनजालिखौ जाय नुगोन बियो खुदै गगोन। साफ्रोमबो राजखान्थिनि सेंग्रा बोराय बेन्थ गासैबो बै गोदान जाखांफुहांनाय जा राजखान्थिनि दैदेनगिरि बिनि मोजां मोननायखौ नुयोब्ला खुगानि सालायनिफ्राय दै गगोन। नाथाय बेफोर बाथ्राफोरखौ आं बुंदों होननानै नोंथांमोना दासान। बेफोर बाथ्राखौ बर'नि गेजेराव गोदानै राजखान्थिनि फोथाराव ओंखारबोनाय सासे बिख्यात नामजुल्ला BTC राजखान्थिनि फोथाराव ओंखारनाय लिडारा गावनो गावनि खुगाजों बुंनानै लादों। बे नेतानि देहायाव बारा बेदर गैया, एसे रांख्रेब रुख्रेब, नाथाय बे देहायाव बारा बेदर गैयाब्लाबो रांख्रेब रुंख्रेब बेगेंजोंब्लाबो बिथाङा आबसुखौ आसि थुनानै बाथ्रा बुंनो हायो। आबसुनि सिं सानि बाथ्राखौ मिन्थियो। आबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोबां एबा दिपेन बर'खौ आसि थुनानै गोबां बाथ्रा बुंनो हायो। जाय बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मा थासारि बेखौ मोनथिजोबो बै दैदेनगिरिया। बिथाङा गोदान राजखान्थियाव फैदों। बिथाङा गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ गोबां बाथ्रा फोरमायदों, गोबां अजद दैखांदों, गोबां रायदों। नाथाय जों राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ मा रायदों मा रायाखै बेखौ फोरमायनो सानाखै। नाथाय दिनैनि समाव बे गोदानै जोंनि BTCनि जा राजखान्थिनि फोथाराव आगान होनाय बै सुबुङा दि बर' हारिनि जा सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ आसि थुनानै बाथ्रा बुंनो हानाय सोर बे दैदेनगिरिया? सोर बियो? सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव फैनानै मोदोमाव एबा देहायाव बारा मोदोम गैयाब्लाबो बेगेंजोंब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबां मानि आसि थुनानै बाथ्रा बुंदों। दानिया नायलांदो सोर बे? बिथांनि अनजालिखौ नुयोब्लानो माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा सालायनिफ्राय खुगानिफ्राय खुदै ल' गगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। सोर बे? बर'नि सोर दैदेनगिरिया बेबायदि? बर'नि सोर राजखान्थिनि दैदेनगिरि बे? गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो बेफोरबायदि राजखान्थियाव सोद्रोमा दङ, नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बे गोदानथार ओंखारबोदों जोंनि राजखान्थिनि फोथाराव, बर' हारिनि राजखान्थिनि फोथाराव। दानिया नायलांदो बिदिब्ला सोर बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सा सिंनि बाथ्रा, दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि थासारिया मा थासारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव एसेबां बाथ्रा बुंनो हानाय सोर बे? नोंथांमोना आबुङै नायलांदो। गासैबो बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बिथांनि बुंनायखौ दिन्थिया, नाथाय आबसु दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव मा बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि। आरो आंनि हिन्जावा बुरि नङा। आंनि हिन्जावा आंनिफ्राय 11 बोसोर गदाय। खाथियाव नुयोब्ला UPPLनि नेता, UPPLनि IT सेलफ्रा खदै गजोबगोन। गोथौ सिंजों सोमोन्दो दं। बेखौथ' जोंनि आबसुनि नेताफ्रा एथ' बुजियाखैमोन नालाय। जे दिननिफ्राय प्रमद सारा एबसुनि प्रेसिडेन्ट जादों, बे दिननिफ्राय एबसुआ सायाव स्ट्रं सिङाव खंख्ला जादों। रायजोफोर, आं बेखौ बुंहरो। नंगौ, एखेबारे सायाव गावहा उन सिगां AK-47 फाख्रा गानलायनानै बडिगार्ड लानानै लामायाव रेल जथियो, ओमफ्राय लामायाव हाइरड ब्लक खालामो, हाइवे ट्रेन
रेलवे ट्रेक बन्द खालामो आङो खाथियाव थांनानै माबादि बडिगार्डआ होननानै नायोमोन आरोखि बै धरनाफ्राव बा सानै एथ' गोलाव सिलाया खाथियाव नायोमोन आङो बै समाव मिथिबाय बिदि जायो जे दिननिफ्राय रोनगोरा नार्जारी सारा बेखौ प्रेसिडेन्ट खालामदों 2009 आव बे दिननिफ्राय आबसुआ सायाव बिराद स्ट्रं नो बड'लेण्ड नो रेस आबसु बादि गोथार मोनसे आफादखौ एथ' गोलाव संग्राम खालामबोनाय आबसुनि दानि एक्जिस्टिं नेताफोरखौ दग'मग'आव दोनबाय आकवार्डआव दोनबाय आकवार्ड माने गोनो गोथो आसु मासु खालामबाय दा आबसुनि नेताफ्रा दिपेन बर' सारा कनेन्द्र बसुमतारी सारा खोरोमदाव औवारी सारा ना बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनायनि मैखोमै धरना होनो हायो ना UPPL जोंनो एखेबारे स्ट्रं लोगो जानानै खामानि मावनो हायो ना जोंनि नैबे BPF नांगाल पार्टियावनो जगदान लानानै स्ट्रङै खामानि मावनो हायो आबसुआ दा बिराद दग'मग' जानानै दङ बेखौ सोर खालामदों मिस्टार प्रमद बर' सार थांनाय नैबे मासाव 7 तारिख फेब्रुवारियाव टंलानि सेन्ट्रेल एपसु कनफारेन्सआव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आलासि महरै नुजाफैनो गोनां दंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फैयाखै मानो आरो नोङो एथ' गिदिर आफाद सेन्ट्रेल एपसु गोथार आफाद स्ट्रं बर'नि बड'फाजों दैदेनबोजानाय मोनसे स्ट्रं आफादाव मानो केन्सेल खालामजाखो बिराद दग'मग' खालामलांबाय प्रमद बर' सारा आबसुखौ दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो दाना आबसुआ पार्टिफोरजोंनो स्ट्रंलि सापर्ट होजायो जेबो खालामजाला दा ओरैबायदि दग'मग' जानानै थाबाय आबसुनि नेताफ्रा थांनाय MP इलेक्शनाव दिपेन बर' सारा दिलीप सयखियानो भट बिनानै होबाय नै दा नायसनजाला आयै फिसा बिदि जाबाय थांनाय BTC आव UPPL नि जानानै एबसुनि नेताफ्रा एफा एनै भट बिनानै होबाय नै जलदब जेनबाय दा आबसुनि नेताफोरनि एजेन्डाया दा मा जागोन ओरैबायदि लाजिफोनांबाय प्रमद बर' सारा एबसुखौ माने बेस्राफोर दा ओरै जानो ना ओरै जानो ओरै खालामनो ना ओरै खालामनो नैबेखौ बुंबा नैबाव सौग्रावो नैबेखौ बुंबा हबाव सौग्रावो आं बेखौल' दुखु मोनदों आरोखि बेखौल' दुखु मोनदों रायजोफोर आं बेनि जुनै एसे उसुबिदा मोनो दा प्रमद बर' सारखौ माने आबसुखौ बिदि खैफोदाव खोख्लैलांनो नाङामोन आरोखि प्रमद बर' सारा आरोबाव आरो आंनि हिन्जावा बुरि नङा आंनि हिन्जावा आंनिफ्राय 11 बोसोर गदाय खाथियाव नुयोब्ला UPPL नि नेता UPPL नि IT सेलफ्रा खदै गजोबगोन